खुलुमबाय मानगोनां राजा राजा आइ आफा बिदा फंबायमोन आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय आं बर' हौवाजोंनो जुलि जादों नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन बियो असमियासोमोन उन्दैयाव दा आंनि हौवाया बर' गुबैसो आं सिगांनि भिडिअआवबो बार बुंखादोंमोन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आंनि अननायनिफ्राय आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइजमोन नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आं राइजफ्रा जितु आंखौ बुङोमोन माबावहा कमेन्टआवहा गाज्रिहै खिन्थु आंनि आइया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना बेनिखाय आंनि बुंनायखिनिया राइज जुदि एसे भुल गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइजमोन आंबो बारा भिडिअ बनायफेरा बिदि खुलुमबाय राइज